29 to 30. Two 29 to 30. Two 29 to 30. हाय लोगोफोर कमेन्ट खालाम दसे सम। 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 बयबो फैलायदो दसे सम लोगोफोर। जाय जायफोरानोखि ओरैनो दङ दसे फैदो कमेन्ट खालामदो। कमेन्ट खालामदो। जाय जायफोरानोखि आंनि लाइभ स्ट्रिमावहाय फैदों बिथांमोना अननानै लाइक होदो। जाय जायफोरानोखि आंनि लाइभ स्ट्रिमावहाय फैदों बिथांमोना अननानै लाइक होदो। लाइक होदो। जाय जायफोरानोखि आंनि लाइभ स्ट्रिमावहाय फैदों बिथांमोना अननानै लाइक होदो। लाइक होदो।
दोस्तों जो भी मेरे लाइव स्ट्रीम में आया है प्लीज़ लाइक करो। दोस्तों जो भी मेरे लाइव स्ट्रीम में आया है प्लीज़ लाइक करो। ये मेरा सेकंड चैनल है ऐसे रुकी। ये बोला मेरा सेकंड चैनल है, जो भी लोग है प्लीज़ इसको भी करो। अबाव थांजोबखो आदा मोनालाय, माथो 18 जनल'सो जालायबाय। अबाव थांजोबखो आदा मोनालाय, माथो 18 जनल'सो जालायबाय। अबाव थांजोबखो आदा मोनालाय। अबाव थांजोबखो आदा मोनालाय। अबाव थांजोबखो आदा मोनालाय।
कमेंट करो। लाइफ Hai लोगोफोर बहा थांजोबखो सानै साथामल'सो दं माथो
कमेन्ट खालाम लोगोफोर, कमेन्ट खालाम लोगोफोर, कमेन्ट खालाम लोगोफोर, खालाम Ma ko po. Nandiyan na bisa mo na kay. Kumahawa kay ba? Koy hala kay. Kaya kamera mahela. Kamera maha. Ma po kay lang no bisa wag na no bisa ya kay ba. Ay ba ba. Niyo na. Em mau tak pun kuat, jabo, dia duty jabo nasi, mau jangan. Mama nak kamu tu, anu mau